बे समावहाय क'क्राझार जिल्लानि क'क्राझार टाउनाव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालियाव जों दंफैयो आरो बे गोथार थानसालिनि दिनैनि नेशनेल सेमिनार सामलायनाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टारनि बे लांगोनायावहाय दिनै सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि जा दोरोङारि आसार खान्थिनि बेलायाव सावरायनाय हाबाफारि जादोंमोन बे सावरायनाय हाबाफारिया दिनै जोबोद आलो गोजोननि गेजेरजों जाना थांदों आरो जोंनि मोनफ्रोमबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया बे समाव नोंथांमोननो दिन्थिफुंबाय थानाय जादों गिबियावनो दिनैनि बे हाबाफारिखौ जाबायदि मोनसे मेहेरगोनां थासारिनि गेजेरजों जोंनि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरिया दिनैनि हाबाफारिखौ जोबोद गाजा गोमजायै सामलायलांबाय बे समाव बिथांखौ जोङो जोंनि बाथौ बिबुंसार जानानै फंनैसो खौरां लानो नागिरदों गिबियाव नोंथांखौ खुलुमनाय थाबाय खुलुमबाय जिहेतुके दिनैनि बे हाबाफारिया नेशनेल सेमिनार महरै स्वीकृति मोननानै जाबायदि मोनसे सिबिआरनि नुजाथिनायाव जाबायदि मोनसे समायना रमायना हाबाफारिजों जोबोद माने गाजा गोमजायै जाफुंलांबाय नोंथांनि दैदेननायावहाय नोंथाङा बे हाबाफारिखौ दैदेन मोननानै गावखौनो बोरै मोनदों थारैनो जोंनि क'क्राझार सहराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि उद्योगआव जा सेकेन्ड नेशनेल सेमिनार अन बाथौ एन्ड दा बड' ससाइटि बे सेमिनारखौ खुंफुंनो मोननानै थारैनो आं खाफाल गोनां होननानै साननानै लादों मानो होनबा जोंनि बर'नि जा गुदि धोरोम बाथौ जायखौ जों गोथार धोरोम होननानै बुङो बिनि सायाव जोंनि नैबे क'क्राझार जि सेन्टार दं ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टार बाथौनि बे सेन्टारनि उद्योगआव थांनाय बोसोरफोरावबो जादों जों नुनो मोन्दों आरो देग्लायबो नैथि खेबनि थाखाय जादों थारैनो बे सेमिनारनि गेजेरजों बाथौ धोरोमजों जोंनि बर' समाजा माबायदि सोमोन्दो दङ गोदो गोदायनिफ्राय माबायदि धोरोम फालिबोदोंमोन आरो दा आथिखालनि मुगायाव गोनोखोआरि मुगायाव बे धोरोमा माबायदि जौगादों आरो माबायदि जौगालांनाया मोजां बेफोरनि गासै बिथिंखौ लानानै दिनै बेयाव जोंनि सावरायगिरि जाफोर बिबान मोननानै फैनाय आलासिफोर दंमोन बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों जों जोबोद खोथा मोनथिनो मोन्दों आरो बिथांमोननि परामर्श बा बिथोन बायदियै भबिष्यताव आरोबाव खामानि मावलांनायनि जानाखि लामा गोदान गोदान लामा आरो गोदान गोदान सुजुगखौ जों दिहुननानै बेखौ गायसनलांनो हागोन आंहा बेयाव फोथायनाय दङ आरो आं दिनै बेबायदि नेशनेल लेभेलनि सेमिनारनि चेयारमेन जानानै मोनसे पार्ट जानो मोननानै थारैनो आं गावखौ गोग्गानाय मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों जिहेतुके मुलुगनां धोरोम हिसाबै बाथौ धोरोमा मोनसे बे समावहाय मुंदांखा खामायनो हादों नोंथाङा मा बुंनो नागिरदों थारैनो जोंनि बर' हारिनि बे गुदि धोरोम आरो बे माने अल्डेस्ट एन्ड साइन्टिफिक धोरोम होननानै जों बेखौ इस्टाब्लिश खालामनो हाबाय आरो जाफोर मावथि फालोआ बे बिथिङाव खामानि मावदों थारैनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होनो नागिरो मानो होनब्ला गोबां मानसिफोरा जोंनि बाथौ धोरोमखौ सिगां बारा मोनथियामोन नाथाय दा जोंनि अर्गेनाइजेसननि बिबानगिरिफोरनि मावनायजों दांनायजों बायदिसिना हाबाफारि लानायनि गेजेरजों बियो जोंनि बर' माहारिनि गेजेरावल' नङा गुबुन माहारिफोरनि गेजेराव हादोरनाङै मुलुगनाङै गासैबो माने माबायाव बियो मुंदांखा जालांनो हमदों दा जिमान गुबुन हारिनि धोरोमनि बिथिंनि बेलायाव जेरैबायदिहा मानसिफोरा सोलोंनो मोनथिनो लुबैयो थिग बेबायदिनो जोंनि बर' धोरोम बाथौनि सायावबो गुबुन हादोरनि मानसिफोराबो गुबुन हारिनि मानसिफोराबो बिखौहा सोलोंनो मोनथिनो माने लुबैनायखौ जों नुनो मोन्दों एमनखि जोंनि बर'नि गुबै धोरोमखौ फालिबोनाय आरो गेजेर जरायाव गुबुन धोरोमाव बारस्लायना थांनाय माखासे मानसिफोराबो फिन जोंनि बाथौ धोरोमाव जे हाबफैफिनदों बाथौ धोरोमखौ गनायना लाफैफिनदों बेफोर थारैनो जोंनि थाखाय मोजां बाथ्रा मोजां बिथिं पजिटिभ बिथिं होननानै आं साननानै लादों गाबोन जिहेतुके 28 जानुवारि बाथौ गोथार सान बे बाथौ गोथार सानावहाय उथिफुनाय जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम नोंथाङा बाथौ धोरोमनि जानानै माबायदि खौरां हरनो नागिरदों गाबोन माने 28 जानुवारि आरो बाथौ गोथार सान मंगलबार थारैनो गोदान जोलैफोरा जोंनि जानाखि धोरोम बाथौ धोरोम बिनि सोमोन्दै मोनथिनो आरो रोंनो रानो आरो बिनि सायाव माने मा होनना बुंगोन संबिजिरनो आरो फुवारनो फेहेरनो बिब्दि जाखिनि हाबा दं बेफोरखौ बानस'लांनानै मुलुगाव जोंनि धोरोमखौ गायसननांगौ माहारिखौ गायसननांगौ आं बेखौनो खावलायनो लुगैयो बे समावहाय जोंनि बाथौ बिमुसाराव जों लोगो मोननो हादोंमोन गबिन्द बर' एस'सिएट प्रफेसर हेड अफ द डिपार्टमेन्ट बिथाङा जों बे बाथौ बिमुसारनि गेजेराव बेबायदि खौरां होनो थाखाय